Hi everyone, welcome back to my channel. Guys, गोबां चेनेलफोराव होननाय थाबाय दिनै बेरेफुंजानि ब्लग स्टार्ट खालामलायबाय आरोना दिनै जोङो एसे फुजा होनो नागिरदों आरोना बेखौनो नोंथांमोननो एसे देखायलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ जा दिनै गथ'फोरनो मेगि होलायनोसै सयाबिनबो होफागोन Maggi, आलु मटर मस्ला आलुआ जाबाय आलुआ जाबाय आलु भाजा ओरैनो जानोसो मोजां जाथारबाय नै बाबाया बेखौ रेडि खालामना होनो नागिरदों आरोना नारेंखल ओमफ्राय खुसेरखौ लोगोफोर आं दा एसे फ्रेस जाना लाग्रोनोसै दसे उनाव लोगो मोनबाय थागोन नोंथांमोनखौ न' आरिखौ लिरनानै साफा खालामना लाजोबखाबाय आरोना फुजा होगोन नालाय लिरस्रांनानै साफा खालामबाय लिरनो मोनाबाथाय मोजां मोना फुजाखौबो होनो ओंखायनो साफा सुफा खालामखाबाय दा फुजाखौ आरामसे होनोसै आरो नै बुदाबो रेडि जोंनिया सोमना दोनखादों आरोना मैया हरावनो आरामसे रुइबायानो दा बेखौ बोखांनांसिगौल' फिथाइ सामथाइ हानायफोरा रेडि जाबाथाय बेखौ बोखांनानै होनोसै आरोना फ्रेस जाना फैबाय लोगोफोर दा एसे हेल्प खालामसै आरोना जि सान्दुंखा नालेंखर हानि लोगोफोर जि सान्दुं आयु आयु फुंनिफ्रायनो अयथासारखा एबार नै खुसेर नै सुखाजोबनानै लाबाय बुट खुसेर गासिबो नै फाथै गय बिबारफोरखौबो ओमफ्राय नै पुरा रेडि आरोना होनोल'सो नांसिगौ जोंना आदाया बाथौखौबो लिरखाबाय ओमफ्राय मन्दिरखौबो साफानो लिरना लाखाबाय आरोना दा आरामसे बहायनोसै अखा हाबा फुजाखौ बोरै होगोन सानदोंमोन खांबाय लोगोफोर खुलुमखांबाय जोंहा गोसोखौ सान्ति मोनलायथारबाय आरो आथिं सुनसै दा बेनिफ्राय नै दा लोगोफोर मेगि आरो लाल साखौनो लोंनोसै फुङावथ' सानफ्रामबो ओंखाम जाबाय थानाय जायोमोन नालाय खिन्थु दिनै फुजा होनायखाय ओंखाम सङासै ओमफ्राय नै प्रसादखौबो बोखांबाय एसे एसे जाना लाग्रोनोसै आरोना दा नै बेलासिबाय वाटारमेलन दंमोन थाइसे बेखौनो जानोसै आरो दायो आं हाना लाग्रोनोसै वाटारमेलनाबो नै जि गोजा जारुरौलाय गोदै जागोन ना जाला मिथिया आरोना वाटारमेलनफोरखौबो मोनसे पिस जाखांनायनि उनावहाय माबा दैसुसु मोनलाङो मानोबा मिथिला आरो दैब्रुब्रु मोननाय जायो आरोना मोनसे पिस जानायाव बिराद गोदै इदि सानो ओमफ्राय उनावहाय गैलाबो
होमबा लोगोफोर भिडिअखौ आङो दोनथ'नोसै बेखिनियानोमोन दिनैनि ब्लगा सानसेनि ब्लगा थ' आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो बाय बाय